तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। नहीं। नहीं लोगोफोर जोंनि दानि हौवाफ्राबो लोगोफोर खट्रा खट्रा भिडिअ बानाय लोगोफोर हिन्जावनि लोगोफोर मस्त मा खालामदों लोगोफोर नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ लोगोफोर भिडिअखौ मस्त ड्रेस सोलायनाय भिडिअखौ रुमाव भिडिअ खालामनानै लोगोफोर भाइरेल खालामना होदों लोगोफोर स' लोगोफोर दानि हौवाफोरा लोगोफोर मा जालांखो लोगोफोर मिथिना मोनला लोगोफोर गावनि हिन्जावखौनो लोगोफोर ड्रेस सोलायनाय भिडिअ भाइरेल खालामो लोगोफोर खुसि मोनबाय आरोना लोगोफोर जोबोद खुसि मोनदों मतलब इन्टारेस्टिं लायो आरोना हौवायाबो हिन्जावनि भिडिअखौ खालामनानै लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लोगोफोर मा बुंनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।